दिनै सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि थैनाय सान बर' थुनलाइ आफाद ट्रास्ट गाजा गोमजायै बेवहाय खुंफुंदों। जों बयबो बाहागो लादों आरो आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों बिनेश्वर ब्रह्म बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थायो। अबंलावरिया अरायसम बिथांखौ आलो गोजोनै लाखियो बिनि थाखाय आं आर'ज गाबदों। बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुंख्लं जानाया बर' हारिनि थाखाय मालाबाबो सुख'हायै खहा बियो आरो दिनैसिमबो जोङो बिनेश्वर ब्रह्म बिथांखौ बावनो हायाखै। बिथांखौ जोङो दाबो सासे गोथां मानसि बायदियै जोंखौ दैदेनबाय थानाय बायदि जोंनो माबा मोनसे बुंबाय थानाय बायदि जों बयबो दिनैबो जों मोनदाङो आरो बिनिखायनो जे बिथांमोन बायदि सुबुङा साफा साफा जोंनि हारियाव उजिनानै जोंनि हारिखौ सिगांनिफ्राय दैदेनदोंमोन आरो हारिनि गोबां जेंनाफोरखौ बोस्रांनानै मोनसे सोद्रोम आरो जौगासार हारि, मोनसे रैखाथि गोनां हारि, गावनि राव थुनलाइ हारिमु अस्तित्वखौ लानानै बुहुमाव गोथां हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे जांख्रिथाय बेखौ बिथांमोना जोबोद गोजौआव दैखांनानै दोनलांदों। दा बिनि थाखायनो बिथांनिसिम जोङो अराय सिबिनाय बावो आरो बिथांनि न'खरनिसिमबो जोंनि जि अनार, जोंनि जि मान बेखौ जों अराय सम बावो। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।